जाया लाइफआव जुदि एक्स गैयाबा हेल' गाइस वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांखौ आंनि यूट्यूब चैनलाव बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय थाम्बनेल बाथ्रा खालामनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम लांदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय बे भिडिअआ मा होनना बुङोब्ला जोंना दायो मोनसे फेसबुकआव मोनसे भिडिअ गोबांथार भाइरेल जादों बे जाहैबाय लोगोफोर मा सासे बाजै आं बाजैखौ लिंसै बाजैनि मोनसे भिडिअ आरोना बे भिडिअआव बाजैया ओरैबायदि इन्ट्रेस्ट मोनसे कमेडि टाइपनि खोथा बुंदों नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लागोनो हागोन बिनि उनाव थामजों लोगोफोरजों बिदिबा नैबे भिडिअखौ नायना लागोदो लोगोफोर दुखुबो जागारनांगौ गोसोथोनायाव गारजा फेरनोबो नांगौ गारजा फेरनांगौ इन्ट्रेस्टआनो जाया लाइफआव जुदि एक्स गैयाबा दंना एक्स थानांगौ सिगां सिगां थाबायथिबाय थानो उन उन मा होनो थाबायथि नुहोबाय थानो बिराद इन्ट्रेस्ट जायो मिथिबाय नों माजों बेस्थ' जानो एक्सनि खोथा एक्सखौ नोंबो मिथिनो लुबैगोन एक्सआबो नोंखौ मिथिनो लुबैगोन दोखो दोखो थैहाबथारनाव गोसोथोलायनानै मोनाबाबो थांथारनांगौ मानसिया होमबासो देरहायो सासे गोसोथोनायाव थैलाबायबा बे मा लाब जाखो मा नुस्लाबखो संसाराव ना दुखुखौनो मोनस्लाबखो ना सुखुखौनो मोनस्लाबखो मोना बे एक्सफोरखौबो दा जायफ्रा बोरैबा गारनो हादों बा गारजाबाय देनां एसे बैसो जाबा हाबा जाखांबा संसार जाबा इन्ट्रेस्टसो मोनगारबावगोन बेखौनो गारजानायाव गाव जे मा ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुखाबाय बे भिडिअखौ नुनानै माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव लोगोफोर ओमफ्राय आंथ' मा बुंबावनो आरोना लोगोफोर बेनि सायाव आंहा बुंनांगौ जेबोआनो गैया ओमफ्राय जास्ट आं नैबे भिडिअखौ मोननायलाय ओमफ्राय आंबो नायनो इन्ट्रेस्ट मोननायखाय जेनोखि नोंथांमोनजोंबो एसे नैबे भिडिअखौ शेयार खालामसो होननानै आंबो नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों नैबे बाजैया बुंनाय खोथाया सैथो नंगौना नङा नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो जाबाय लोगोफोर ओमफ्राय आं बुंनानै बे भिडिअखौ आं ससियेलाव मोनदों बे भिडिअआ जानांगौ बबेबा मिटिंफ्राव स्पिच बुंनायफ्राव स्पिच होनायफ्राव बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों जानो हागौ ओमफ्राय मा जायगानि एक्जेक्टलि जायगाखौ आं मिथिया बेनि भिडिअखौबो आं ससियेलाव मोनदों ओमफ्राय थार्ड पार्सनानो जागोन खोमा आं नैबे भिडिअखौ मोननाया थार्ड पार्सननिफ्रायसो आं नैबे भिडिअखौ मोननाय जादों ओंखायनो नोंथांमोना नैबे भिडिअ बबे जायगानिफ्राय बबे जायगायाव होनामोन नैबे बाजैया नैबे खोथाखौ आं बेखौ नोंथांनो डाइरेक्ट आं बुंनानै होनो हानाय नंला ओमफ्राय जिखुनु जाया भिडिअखौ माबायदि मोनदों नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्टआव बाय